खुलुमबाय बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बड'सा इउटुब चेनेलाव बरायबाय। दिनै आं आसाम टेटनि थाखाय बर' रावखान्थिनि सायाव जोबोद इम्परटेन्ट बरिया कुइसन लानानै फैदों। सिक्स बरिया मोनद' गथा माने मोनद' कुइसन ओरैबायदि इम्परटेन्ट नोंथांमोना बेफोरबायदि कुइसन जेरावबो मोननाय नङा। गुबुन चेनेलफोराव नोंथांमोना बेफोरबायदि कुइसन मोननाय नङा। बेनिखायनो नोंथांमोना जोबजासिम नायलां आरो अन्नानै लाइक खालाम, कमेन्ट हो, माबायदि जादों जायाखै आंखौ सुबुरुन हर, बोसोन हर, माबायदि खालामबा मोजांसिन जागोन, माबायदि बुङोबा मोजांसिन जागोन बेफोरनि बोसोन हर नोंथांमोना कमेन्टआव। आरो नोंथांमोना जुदि आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना अन्नानै साबस्क्राइब खालामनानै हो आरो साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौबो नटिफिकेसन बेल आइकनखौबो क्लिक खालामनानै ला, अन खालामनानै ला। मानोना आं बेफोरबायदि बे टेट आनजादनि थाखाय जोबोद इम्परटेन्ट भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना आं भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो नुनो मोननाय बायदि। बारा गोबाव खालामालासिनो जागायनोसै भिडिअखौ लोगोफोर, फैदो अब्ला। नै नोंथांमोना नुदों स्क्रिनाव इयाव आङो कलमखौ लाग्रोनि आं गोजा गाबखौ लाबाय। जादोंना जायाखै? जाबाय। बर'नि बाथ्रा फावबोनो दै प्रभाब्स इंराजियाव। बर'नि बाथ्रा फावनि थाखाय गाहायनि माबे बुंथिया गोरोन्थि? बाथ्रा फाव होनदों दै, बाथ्रा फाव। बे माबे बुंथिया गोरोन्थिखौ नागिरनांगौ जों ए नाम्बाराव नाय। बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रा। दा बे नंगौना नङा? बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रा। जे बाथ्रा फाव होनोबा नोंथांमोना बाथ्रा फाव होनोबाथाय एगजाम्पोल होबा नोंथांमोना बुजिगोन बाथ्रा फाव माने। नाथ्राबाबो बेखौ ओरैनो हायो माने, ओरैबायदि इजि माने बे रिसेप्टारा। बेनिफ्राय मोनसेबाबो मोननैबाबो कुइसन फैगोन बाथ्रा फावनिफ्राय। दा बे बाथ्रा फावआ गावनो मोनसे आबुं बाथ्रा। इयो नंगौ। जेरै गराय नुब्ला सिं बायो, बे मोनसे बाथ्रा नंगौना नङा? गराय नुब्ला सिं बायो होननाया, गराय नुब्ला सिं बायो बे मोनसे बाथ्रा। बेनि ओंथियासो बेलेग जानो हागौ ना। बे मोनसे बाथ्रा ना आबुं मोनसे बाथ्रा। माने बे ए नाम्बारा नंगौ। बे नाम्बार बेफोर बोसोन महरै जाबोदों, इबो नंगौ। बे नाम्बाराबो बाथ्रा फावखौ जों खायसे बोसोन होनोबो बाहायनाय जायो, बोसोन होनाय महरैबो बाहायो। सि नाम्बार बाथ्रा फावआव मोनसे हारिनि साननाय हनाय, मावनाय दांनाय, सानस्रि आरो खान्थिफोरा गोबाङै बेरखाङो। नै बेयो थांनाय टेट आनजादाव फैदोंमोन, बेलेग रोखोमै फैदोंमोन आरो कुइसना। बाथ्रा फावआव मोनसे हारिनि साननाय हनाय, मावनाय दांनाय, सानस्रि आरो खान्थिफोरा गोबाङै बेरखाङो। बे कारेक्ट। अब्ला गोरोन्थियानो गैया बेवहाय। अब्ला गोजौनि मोनसेबो गोरोन्थि नङा माने। जोंना आनसारा डि नाम्बारा जागोन बेवहाय। डि नाम्बारा आनसार कारेक्ट आनसार। इम्परटेन्ट नोंथांमोन गोसोआव लाखि नोंथांमोना। बिदिनो आखुथायबो सोनो हागौ, जेनेबा बाथ्रा फावनि आखुथाय बेफोरखौ होनो हागौ। ए नाम्बार, बि नाम्बार, सि नाम्बार बे रोखोम आरो कुइसना बेलेग रोखोम जानो हागौ। खिन्थु जोङो बे बाथ्रा फावनि आखुथायफोर, बाथ्रा फावआ माबायदि बेफोरखौ जों बुजिना लायोबा बेनिफ्राय जेरैखि जाया फिदिं फादा सोंबाबो जोङो कुइसनखौ जोङो एन्सारखौ जोङो सायख'नो हागोन। नेक्स्ट नाम्बाराव 9 नाम्बार दाजाबदेर थारजा एबा उदां सोदोबनि सिगाङाव जयो, उनाव जयो, सिगां आरो उनाव जयो, सिगां आरो उन मोननैयावबो जआ। माबे मोनसेया? सिगाङाव जयो। दाजाबदेया थारजा एबा उदां सोदोबनि सिगाङाव जयो नंगौ बेबो नंगौ। बे उनाव जयो, उनावबो जयो, थिगानो। अब्ला जुदि सिगाङावबो जयो, उनावबो जयो, अब्ला नै डि नाम्बार सिगां आरो उन मोननैयावबो जआ। बे नङा, बे थांखाबाय बे। अब्ला जों कारेक्ट एन्सारखौसो सायख'नांगोन दै। नों बे एकदम पटापरि आथुर जानानै एगजामाव नोङो आथुर जानानै बे हाखायो आं दाजाबदेर थारजा एबा उदां सोदोबनि सिगाङाव जयो, थिगानो 1 नाम्बारखौ होना होबाय नों बेयावनो सेस नोङो। हानाय कुइसनखौनो नोङो एसे साना हवालासिनो होयोबाथाय नों आन्दायगोन। जोंना बेवहाय मा अपसनखौ नायनांगोन, कारेक्टसिनखौ नायनांगोन। बेवहाय बि सिगां आरो उनाव जयो, मोननैयावबो जयो नालाय बि आनसारा जोंना बि। नैबे बि नाम्बार कारेक्ट आनसार। गोसोआव लाखि नोंथांमोन। नेक्स्ट 3 नाम्बार गाहायनि माबे नङै दिन्थिग्रा उन दाजाब दा?
नङै दिन्थिग्रा उन दाजाबदा माने नेगेटिभ दिन्थिग्रा उन दाजाबदा बेवहाय कुइसनखौ मोजाङै नाय नङाबा जोङो आन्दायगोन माने उन दाजाबदा होनदों दै उन दाजाबदा अब्ला नायदो नैबे गिखौ गिया मा गिया उनाव जयै जानो गियानो सिगाङाव जयै नै खिन्थानि आं गि दाजाब सिब मा जानो गिसिब बा गिया मा सियाव सोदो अब्ला बे नंखाया बे उनाव जआ बे उन दाजाबदा नङा बे गिया बियाबो बि बार अब्लानि बिया सिगाङाव सोदोना उनाव जआखै माने ए नाम्बारा नङा बि नाम्बार गो दाजाबदाया मायाव जगोन बे गोसोम नै सिगाङाव सोदो बेबो नङा सि नाम्बारालाय सि नाम्बार आ जेरै जा दाजाब आ मा जागोन जाया उनाव जदों ना उनाव जदों थिगानो बे उनाव उन दाजाबदा जादों बे जेरै फोरालाय दाउ दाजाब फोर एबा मा जायो दाउफोर बे होमबा फोरा मा उनाव जादों बे उन दाजाबदा जादों उन दाजाबदा थिगानो खिन्थु माबे नङै दिन्थिग्रा होनदों नङै बेथ' आरो फोर बे फोरा बेयो नङै दिन्थिग्रा दाजाबदा नङा अब्ला जोंना बेबो नङा आन्सारा अब्ला जोंना आन्सारा माया जागोन नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ आन्सारा जोंना डि नाम्बार कारेक्ट आन्सार माबोरै जागोन बे नाय आं दहाय होनाय बायदि जाया दाजाबाखै होनबा बेयाव जायै जायै नैबे गोसोआव लाखि नेगेटिभ नङै दिन्थिग्रा उन दाजाबदा नोंथांमोना बुजिबाय जानांगौ नेक्स्ट कुइसन सैथो बाथ्राखौ सायख' सैथो बाथ्राखौ सायख' होनदो ए नाम्बार बाथ्रा फान्दाय दाना बाथ्रा फान्दाया मोनसे रावनि गहेना बायदि थिगानो बे रावनि गहेना बायदि बे रावखौ साजायनानै बाथ्राखौ साजायनानै बुंनाय जेरै बिखा गुवार गोसो गुवार मेगन गुनु बेफोरबायदि ना बाथ्रा फान्दाया ए नाम्बाराबो सैथो बाथ्राखौ सायख' होनना बुंदों ए नाम्बाराबो सैथो बे नाम्बार बाथ्रा फान्दाया थांखि गोनां जथाय सोदोब जाय गावनि असे ओंथिखौ फोरमायालासे फान्दायनानै गुबुन ओंथिसो फोरमायो बे इम्पर्टेन्ट दै बे नाम्बारा मा होनदों बाथ्रा फान्दाया ओंथि गोनां थांखि गोनां जथाय सोदोबनि जथाय बे बाथ्रा फान्दाया खिन्थु जाय बे सोदोब जथायाव थानाय सोदोबफोरनि ओंथिखौ फोरमायालासेनो फान्दायनानै गुबुन ओंथिसो फोरमायो होनाबो बेबो नंगौ सैथो बेबो माबोरै सैथो जेरै नों मोनसे एगजाम्पोल होबानो दा बुजिगोन मेगन गुनु माने मा गोरों मानसिखौ मेगन गुनु होनना बुङो दा बे मेगन आरो गुनु बे मेगन आरो गुनु बेनि ओंथिखौ बुजायाखै बिसोरो मेगन गुनु बे मोननैजों जथाय सोदोबा बे मोननैजों जथाय सोदोब नङा होमबा बे मोननै सोदोब दं मेगन गुनु बे सोदोबा मेगन आरो गुन बेफोरनि ओंथि सोदोबाखै मा बेफोरनि ओंथिखौ बुजायाखै बेयो मा बुजायदो गोरों मानसिखौसो बुजायदो फान्दायनानै गुबुन ओंथिसो फोरमायो बे नाम्बारा सैथो दानिया सि नाम्बार बाथ्रा फान्दाया रावखौ गोदै थोगोर गोनां आरो ओंथि बहरा खालामो बेथ' नंथारगौ बे नंगौ सियाबो नंगौ बियाबो नंगौ अब्ला गोजौनि गासैबो नंगौ डि नाम्बारा आंना अपसना नेक्स्ट कुइसनाव जाहैबाय जुम खालामबनि बाथ्रा फान्दायनि बेलायाव गाहायनि माबे बिबुंथिया सैथो रोमा नाम्बार 1 बाथ्रा फान्दायखौ मानसिनि अंग संगजों बांसिनै दानाय जायो रोमा नाम्बार 2 बाथ्रा फान्दायाव मानसिनि आखल आखुखौनो गुबुन गुबुन मुवा जिराद जिब जुनारजों रुजुनाय जायो रोमा नाम्बार 3 बाथ्रा फान्दायाव हारिनि जारिमिन आरो गोदो गोदायनि सल' बाथाफोरखौ बेखेवना फोरमायसारो रोमा नाम्बार 4 बाथ्रा फान्दाया खुगा मेथाइखौ फोरमायनाय जथाय सोदोब दा माबे जोंना आन्सारा बे माबे मोनसेया जागोन बेखौ सोंदो अपसनाव होदो नै ए नाम्बाराव होदो अपसनाव रोमा नाम्बार 1 रोमा नाम्बार 2 बे रोमा नाम्बार 3 4 गासिबो नंगौ
बेयाव 2 1 आ नंगौ 2 4 आबो नंगौ 1 2 4 नंगौ सियाव 1 आरो 2 आ नंगौ डियाव 3 आरो 4 आ नंगौ माबे मोनसे कारेक्ट आन्सार बेखौ सायख'। दा अब्ला नोंथांमोन अपसनखौ खनसे जों नायफिननोसै अपसनखौ नाय रमान नाम्बार 1 बाथ्रा फान्दायखौ मानसिनि अंग संगजों बांसिनै दानाय जायो बे माने जादों बेखौ जायो नोंथां साइडआव दोनथ'नि नै नाय बाथ्रा फान्दायखौ मा अंग संग बे नोंथांमोना बुजियाखैबा आं एग्जाम्पल होनि एग्जाम्पलाव होबाथाय नोंथांमोना बुजिगोन जेरै आखाइ गोलाव खर' गुफुर बेफोर जाहैबाय बाथ्रा फान्दायफोर बेफोरो जेनेबा बिखा गुवार दा बेफोरबायदि मानसिनि अंगसोनो आखाइ खर' बिखा गन्थं आसि आदै गोसो बे मानसिनि अंगफोरखौ लानानै बाथ्रा फान्दायखौ बांसिन बाहायनाय जायो जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोन मानसिनि अंगफोरखौ लानानै बांसिन बाथ्रा फान्दायफोरखौ दानाय जायो बेफोरबायदि माने जेरै नोङो आरो गुबुन एग्जाम्पल जों आखाइ गुसु आखाइ रेजें गन्थं गोलाव गन्थं गुसुं खोमा गावराव बेफोरबायदि मानसिनि अंगफोरखौ लानानैसो बै बाथ्रा फान्दायफोरखौ बांसिनै दानाय जायो गासिबखौबो होनाखै माने बांसिनै मानसिनि अंगफोरखौ लानानै दानाय जायो अब्ला ए नाम्बारा जोबोद कारेक्ट बेयो सैथो रमान नाम्बार 2 बाथ्रा फान्दाया मानसिनि आखल आखुखौनो गुबुन गुबुन मुवा जिराद आरो जिब जुनारजों रुजुनानै दिन्थियो नंगौ बेबो कारेक्ट जों जेरै जिब जुनारजों रुजुनाय जायो थिगानो बेबो रमान नाम्बार 3 बाथ्रा फान्दाया हारिनि जारिमिन आरो गोदो गोदायनि सल' बाथाफोरखौ बेखेवना फोरमायदो बे नङा रमान नाम्बार 4 आबो नङा बाथ्रा फान्दाया खुगा मेथाइफोरखौ फोरमायनाय जथाय सोदोब बेबो नङा अब्ला जोंना मोननै कारेक्ट जाबाय होमबा अपसनखौ नायफिनसै जोङो अपसना जोंना मा 1 आरो 2 आबो दं 1 आरो 2 आ नैबे सि नाम्बार कारेक्ट एन्सार जोंना नोंथांमोना बुजिबाय जानांगौ बाथ्रा फान्दायनि सोमोन्दै जों बाथ्रा फान्दायनि मोननै कुइसन मोनबाय बाथ्रा फान्दायनि नैबे फरावबोमोन बाथ्रा फान्दायनि आखुथायखौ लानानै लिरनाय बे बाथ्रा फान्दाया मोनसे रावनि गहेना बायदि बाथ्रा फान्दाया थांखि गोनां जथाय सोदोब जाय गावनि असे ओंथिखौ फोरमायालासे फान्दायनानै गुबुन ओंथिसो फोरमायो बाथ्रा फान्दाया रावखौ गोदै थोगोर गोनां आरो ओंथि बहरा खालामो बेफोर बाथ्रा फान्दायनि आखुथायफोर बेफोरखौ गोसोआव लाखि ओमफ्राय फाइभआवबो मोनबाय नै बाथ्रा फान्दायखौ मानसिनि अंग संगजों बांसिनै दानाय जायो बाथ्रा फान्दाया मानसिनि आखल आखुखौनो गुबुन गुबुन जिब जुनार आरो जिब जुनारजों मुवा जिराद आरो जिब जुनारजों रुजुनाय जायो बेफोर बाथ्रा फान्दायनि आखुथाय बे बाथ्रा फान्दायनि आखुथायफोरखौ लानानै कुइसन सोंनो हागौ इम्परटेन्ट जोबोद इम्परटेन्ट नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि नेक्स्ट नाम्बार एन्ड लास्ट नाम्बार बेवहाय मा होनदो सरि बेवहाय मा होनदो नाय गाहायनि माबे सुबुंसाइफोरखौ बांसाननाय खालामनायाव बांसाननाय दिन्थिग्रा दाजाबदा सोरखौ बाहायनाय जायो जोंना बांसाननाय दिन्थिग्रा गुबै दाजाबदाफोर दङ जेरै मा बे नोंथांमोना सोर मोन बे मोनथामा गोसोआव लाखि बांसाननाय फोरमायग्रा गुबै दाजाबदा होनबाय बे मोनथामा गोसोआव लाखि सोर आरो मोन दा बेवहाय जोंना सोंनाया मा होनदो इम्परटेन्ट कुइसन बे जोबोद इम्परटेन्ट आं कुइसनखौ खनसे नायफिननि गाहायनि माबे सुबुंसाइफोरखौ बांसाननाय खालामनायाव बांसाननाय दिन्थिग्रा दाजाबदा सोरखौ बाहायनाय जायो खोनासंदो अब्ला सुबुंसाइ होनदो बेवहाय सुबुंसाइखौ जों बुजिनांगोन सुबुंसाइखौ जों बुजिनो दे सुबुंसाइ पार्सन होनना बुङो जेरै फार्स्ट पार्सन सेकेन्ड पार्सन थार्ड पार्सन बेफोरबायदि
नामा नाय नै फार्स्ट पार्सन बाथाय फार्स्ट पार्सन माने आइ उइ बा बर'आव आं बे आंजों सोरखौ दाजाबना जों बांसानाय खालामो नामा जेरै आं सोर माने आं सोर बे आंनि बांसानाय जायाना बे अब्ला आं बे गिबि सेथि सुबुंसायजों जोङो बे सोरखौ माने बाहायनानै बे सोरखौ दाजाबनानै जों सेथि सुबुंसायखौ बांसानाय खालामा माने अब्ला जों नैबे रमान नाम्बार अपसन नाम्बार रमान नाम्बार 1आ बिजोंना गोरोन्थि जाबाय दानिया मा नैबे नैथि सुबुंसाय होनदोंना बे नैथि सुबुंसायखौ नायनो जों सेकेन्ड पार्सनाव इउ नों बे नोंजों जोङो नों दाजाब सोर नोंसोर अब्ला बे रमान नाम्बार 2आ कारेक्ट रमान नाम्बार 2आ कारेक्ट जादों जों नैथि सुबुंसायजों सेकेन्ड पार्सन एबा नैथि सुबुंसायखौ बांसानदाय खालामनायाव जों बे सोर बे दाजाबदाखौ जों बाहायनाय जायो अब्ला नैबे रमान नाम्बार 3आ सेथि आरो नैथि सुबुंसाय होनना बुंदोंमोन दा बे सेथिया नङा नालाय बे रमान नाम्बार 3आ नंखाया जाहैबाय अब्ला नैबे रमान नाम्बार 4आव मा दं नैथिया दं बे नैथिया नंगौ जोंना बे नैथिया थामथियालाय थामथिखौ नायनो जों थामथिखौ बे थामथि माने जोंना थार्ड पार्सन थामथि सुबुंसाय थार्ड पार्सनाव जेरै नों एग्जाम्पल मोनसे ला बिया जादों थामथि बा बेजों सोर दाजाना बिसोर बिनि बांसानदाय बिसोर जाना जाया अब्ला बेजों सोरखौ दाजाबाय जों अब्ला थार्ड पार्सन थामथि सुबुंसाया जोंबो जोङो सोरखौ दाजाबनाय जायो अब्ला जों मोनबाय जों रमान नाम्बार 1 एन्ड रमान नाम्बार 4 रमान नाम्बार 2 एन्ड रमान नाम्बार 4 नैबे D नाम्बार अपसना कारेक्ट आन्सार बेबायदि कुइसन फैथावना नोंथांमोननो आरो बिनि उनाव बेफोरबायदिनो जोबोद इम्परटेन्ट सेलेक्ट खालामनानै नोंथांमोननि सिगाङाव आङो भिडिअ लानानै फैगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै नटिफिकेसन बेल आइकनखौ अन खालामनानै लाखा आं भिडिअखौ आपल'ड होनाय लोगो लोगो नोंथांमोना नुनो मोननाय बायदि लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन नोंथांमोना माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ नायनानै आंनि बे क्लासखौ नायनानै आंनि सोंथिफोरखौ नायनानै माबायदि मोनखो नोंथांमोना प्लिज अननानै कमेन्टआव फोरमायहर भिडिअखौ आंनि सिगाङाव दोनथ'नाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ